खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ भैरबकुंडआव लोगोसे नोंथांमोना मिथिखादों 90 भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवला सोलिलांगासिनो दङ थांनाय 16 जानुवारिनिफ्राय फैगौ 20 जानुवारि 2020 मायथाइसिम स' दिनै आं बेसिम सफैदों लोगोसे बियो उदालगुरि जिल्लायाव लोगोसे बियो जोबथासिमा होनना बुंनांगोन मानो होनब्ला बेनिफ्राय खावसे बाहागोआनो अरुणाचल लोगोसे जोंनि नसुंसेयारि हादोर भुटान स' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बे मेन गेट लोगोसे बेवहाय दिनै जोबथा साननि सानसे दंबावो दिनै 19 गाबोन 20आव जोबनानै थांसिगोन 90 खेबनि भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवल स' बेवहाय जों बेरायनो फैदों लोगोसे नैबे समाव बे हालामनिनो लोगोसे दाब दाब आसाम रायजोनि भारतनि सुबुंफ्रा बेसिम बेरायनो फैदों स' जोंबो दिनै सानसेनि हाबाफारि लाना बेसिम फैदोंमोन स' भैरबकुंड बे 90 टूरिज्म फेस्टिवलनि माखासे नुथायखौ नोंथांमोननो बे ब्लग भिडिअ'आव दिन्थिनो लादों स' नोंथांमोना नुहुरनाय बेनो गाहाय मेन गेटआ स' जों बेनि साखाथियाव थानाय थासारिखौ नोंथांमोननो दिन्थिनो स' भैरबकुंड एरियाया हाजो एरिया जानाय थाखाय बेयाव गासै स्टेजफोरखौ भेनु 1 भेनु 2 भेनु 3 बेबायदि खालामनाय जादों स' राइट नाव जों गाहाय लांगोनायाव दङ बेनिखायनो बेखौ भेनु 1 बुंनाय जादों स' बेबायदिनो बे गुवार एरियानि माखासे नुथायखौ दिनै बे ब्लग भिडिअ स्पेसियेलि 90 भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलनि नुथायखौ जों दिन्थिनो फैदों नुनो मोनदों बे 90 भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलाव बेबायदि फट' जन खालामनानै दोनदों आं दङ दा भेनु 1आव बे भेनु 1आवनो गासै मेइन स्टेज बेफोर दंजोबो लोगोसे बेवहाय नोंथांमोना दान्दिसे समनि उनाव नुनो मोनगोन आई लाभ भैरबकुंड जों बावैसो सिगां दैजिंआवबो बेबायदि नुदोंमोन आई लाभ दैजिं स' बेवहायबो जों नुनो मोनदों आई लाभ भैरबकुंड स' नैबे समाव गोबां सुबुंफ्रा बेवहाय गेदारिं जादों स्पेसियेलि नैबे लकेसनखौ फट'नि थाखाय खालामना दोननाय जादों फट' जन लोगोसे बेवहाय 90 भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवल लोगोसे भेनु भैरबकुंड उदालगुरि बिटिआर आसाम डेट 16 to 20 जानुवारि होननानै बेवहाय मेनसन खालामदों लोगोसे बिथांमोना माखासे बेवहाय सिगांनि जालांनाय मेम'रिसफोरखौ नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 90 भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलाव नैबेबायदि आई लाभ भैरबकुंडनि मोनसे मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों लोगोसे नैबे समाव बेवहाय गोबाङानो फट' लादों लोगोसे नुथाया मोजां जादों गोबाङानो सेल्फि फट' बेवहाय लादों स' एट्राक्टिभ प्लेस बेबायदिनो मोनफा मोनफा इभेन्ट्सफोराव गोसोखौ बोहोनो थाखाय बेनि सामलायगिरि बा सालायगिरि बिथांमोना बेबायदिखौ खालामदों स' बे आई लाभ भैरबकुंड 90 जा भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवल थांनाय 16 जानुवारिनिफ्राय फैगौ 20 जानुवारि माने गाबोनसिम बेयो सोलिलांगोन बे 90 खेब लोगोसे बेवहाय आं बेरायनानै नायदिंना नुबाय बेवहाय जोंनि बर' हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि सुबुंखौ लैहोर लैहोर फैनायखौ नुदों लोगोसे इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटाननिफ्रायबो गोबां सुबुंफ्रा नैबे भैरबकुंड मेलायाव फैदों स' नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि 90 भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलनि माखासे नुथाया बेबायदि नैबे समाव गोबां सुबुंफ्रा बेसिम बेरायनो फैदों लोगोसे नैबे मोनसे दालां बेवहाय समायना रमायना बे फ्लेगफोरखौ होइस्टिं खालामनानै दोनदों लोगोसे बे भिउ पइन्टनिफ्राय आं नोंथांमोननो देखायहरगासिनो दं बै बे भैरबकुंड हाजो जायखौ जोङो बर'नि गोदो गोदायनि समनिफ्रायनो माइब्रा हाजो होननानैबो बुङो लोगोसे गोबां बेनि थागिबि सुबुङा बुंदों भैरबकुंड आरो माइब्रा हाजो जानायनि जोबोर गुमुर दङ जायखौ जों सं दाननानै दिहुननो नाजागोन आरो सम मोनोब्ला बे हालामनिनो साखाथियाव थानाय सोरबाफोर बोराय बैसोनि सुबुंनिफ्राय
बे गुमुरखौ बुथुमनो नाजागोन आरो सम मोनोब्ला बा बे गुमुरखौ मोनोब्ला नोंथांमोननो महिलारि वाइड एंगल चेनेल लोगोसे बर' मिक्सार इउटुब चेनेलनि जोहै बेखौ फोसावनाय जागोन। स' नोंथांमोना नैबे समाव नुहुरगासिनो दं बै समायना हाजोनि नुथायखौ लोगोसे नैबेथिंजाय नोंथांमोना नुहुरगासिनो दङ इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटाननि नुथायखौ। स' जों सम थैयोब्ला बेसिमबो थांनो नाजागोन। स' आं नैबे समाव भेनु 1 निफ्राय ओंखारबोबाय। भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलनि नैबे भेनु 2 दङ। नैबेयाव गोबां इभेन्ट जागासिनो दं मोसानाय बायदि लोगोसे बेवहाय टिकेट दाननानै एन्ट्रि खालामनांगौ जायो। लोगोसे नोंथांमोना नुदों बे भेनु 2 नि नुथायखौ। स' बेवहाय गोबां एग्जिबिशननि नुथाया बेवहाय नुजासारदों। बेवहाय गोबां दुखान दङ लोगोसे नैबे समाव बेवहाय डान्स कम्पिटिशन सोलिगासिनो दङ। बे नुथाया भेनु 2 आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे फुड फेस्टिवल बुंनांगोन बेखौ। बेवहाय गोबां जानो थाखाय दाउ सावनाय अमा सावनाय ना सावनाय बायदिखौ मोननाय जादों। लोगोसे बे टटेलि बे मोनसे एरियायाव गोबां जामुंनि बेबस्था खालामदों। लोगोसे नैबे समाव गोबां सुबुंफ्रा नैबे जायगासिम फैदों। लोगोसे बेयो भेनु 2 नि नुथाय लोगोसे बैथिंजाय नुहुरनाय मोनसे पार्टआ जाहैबाय नैबे समाव बेवहाय स्टेज पारफरमेन्स बा स्टेज कम्पिटिशन जागासिनो। भेनु 2 नोंथांमोननो दिन्थिबाय। लोगोसे नैबे समाव आं बेम्बो ब्रिज टेम्परारि औवानि ब्रिज दङ बेसिम फैबाय। लोगोसे उनथिंजाय नोंथांमोना नुनो मोन्दों भैरबकुंड पिकनिक स्पट। स' बे भेनु 1 भेनु 2 नि उनाव भेनु 3 बेवहाय मोनसे रक स्टेज पारफरमेन्स खालामग्रा रक स्टेज दङ बेखौ नोंथांमोना स' नोंथांमोना नुनो मोनबाय दिनै उदालगुरि जिल्लानि 90थि भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलनि नुथाय भेनु 2 भेनु 3 खालामनाय जादों। स' नोंथांमोननो बावैसो सिगाङाव भेनु 1 भेनु 2 नि नुथायखौ दिन्थिबाय। लोगोसे नैबे भेनु 3 बेवहाय रक पारफरमेन्स जायो। बेयाव रक स्टारफोरनि पारफरमेन्स नैबे समाव गैया जानो हागौ बे मोनाबिलि समाव। स' दिनै थारैनो बे 90थि भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलाव फैनानै गोजोननाय मोन्दों। लोगोसे बे भेनु 3 निफ्राय मोनसे समायना नुथायखौ जों नुनो मोनो। नोंथांमोना नुहुरनाय बैनो भैरबकुंड पिकनिक स्पट जायखौ जोबोर मुंदांखा नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोनो हादों। लोगोसे बे हाजोनि उनथिंजायनो जोंनि अरुणाचल स्टेटआ गोग्लैयो। लोगोसे नैबेथिंजाय थोंजोङै जों भुटान
हादोरखौ नुहुरनो मोनो स' दिनै बे जायगासिम फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों लोगोसे नैबे 80 भैरबकुंड टुरिज्म फेस्टिभेलाव गुबुन गुबुन हारि हारिसाजों लोगोसे जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा लोब लोब फैनानै भिडिअखौ दिन्थिबाय लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गुबुन मोनसे गोदान ब्लगाव थाबैनो लोगो मोननायनि आसाथिजों दिनै एसेयावनो बे 80 भैरबकुंड टुरिज्म फेस्टिभेलनि भिडिअखौ फोजोबनो लाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै